हेमन्त बिश्व शर्मानि सरकाराव दायनिगिरिनिफ्राय रावबो गनाय नङा। पुलिसानो जा थामहिनबा सोरबा आईएएस अफिसारानो जायाथों मानो रायजोनि गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै साफ्रोमबो दायनिगिरिया गनाया गोरलै नङा। बेबायदिनो सासे पुलिस अफिसाराबो दिनै हमजाबाय। जोबथायाव मोजां मोननानै थगायनायनि दायाव हमजाबाय चिपाझार थानानि आईसी निथाय चन्द्र रायआ। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय सालबारि गामिनि रमेश रायनि फिसाज्ला मुङा निथाय चन्द्र राय। थांनाय 2018 मायथाइनि 8 जानुवारियाव धुबुरी जिल्लानि सासे हिनजावसाखौ जुलिनि मुङाव आस्थाम सोनानै रादाय जाबायमोन। बेनि उनाव हिनजावसाखौ हाबानि सिगां सोलो बोलोयै आईसी निथाय चन्द्र रायआ जिनाहारि खालामनायनि गोख्रों अजना फैयो। गुबुन खेबसेबाव जिनाहारिनि थाखाय निथाय चन्द्र रायनि सायाव ब्लेकमेलिं खालामनायनि गोख्रों अजना फैबावदों। बेनि उनाव फैयै फैयै 2022 मायथाइनि डिसेम्बर दानाव धुबुरीनि हिनजावसाया गोर्बोआव थानाय रिपर्टआ सोराङाव फैयो। बबेखानि चिपाझारनि आईसी निथाय चन्द्र रायआ बे रिपर्टखौ मिथिनानै हिनजावसानो जर जुलुमै टेब्लेट जाहोनानै खहा खालामहोयो। नाथाय आयेननि नोजोराव जेसेबांखि आन्दाव थाया मानो दायो चिपाझारनि आईसी निथाय चन्द्र रायआ खाजाबाय। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव भुगिनांनाय हिनजावसानि नखरा थांनाय माखासे समनि सिगाङाव पुलिस थानायाव गसर थिसनदोंमोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआई न्यूरो थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआई न्यूरो थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।